अदालगुरि 3 नं बरिगावआव 8 सानारि राबार टेपिं फोरोंथाय बादाया दिनै जोबथा फोरोंथाय अदालगुरि राबार प्रडाक्शन ससाइटिनि बानजायनायाव लोगोसे राबार बोर्ड रिजनेल गुवाहाटीनि मददजों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 22,000 हेक्टरनिख्रुइबो बांसिन मुं थिसनजानाय राबार बागाननिफ्राय राबार बिफांखौ माबायदि जोथोन लानाय जायो आरो बेनि दिहुनथायखौ बांहोनो हायो लोगोसे फोरमानलाइ गोनां एबा रोंगौथि गोनां आबादारिफोरा राबारनि दिहुनथायखौ इयुनाव बांहोनायनि थांखिजों अदालगुरि जिल्लानि 3 नं बरिगावआव एससी आरो एसटी थाखोनि आबादारिफोरखौ थांनाय 22 आगस्तनिफ्राय 30 आगस्तसिम मोनसे 8 सानारि राबार टेपिं फोरोंथाय होनायखौ दिनै थुंगेबाय जाय आबादारि बिथांमोनहा बेवहाय सोलोंथाय लाफैदों बिथांमोननो दिनै जोबथा सानाव गांसे फोरमानलाइ गथायनायजों राबार आबादाव बाहायग्रा आइजें आइला राननानै होयो मख'जाथावदि बे हाबाफारिनि गेजेरजों ओनसोलाव गोग्लैसोनानै थानाय माखासे हाफोराव आबादखौ मावनानै गोबां रां आरजिनो हागोन लोगोसे रोंगौथि गोनां ओरैनो गोग्लैसोनानै थानाय लाइमोन सेंग्राफोरा बेबायदि सोलोंथायखौ जेबो रां होआबालानो ओरैनो सोलोंनानै फोरमानलाइखौ लानो हागोन होनना फोरमायो लोगोसे बिथांमोनहा बुंथिबावदों दि बेफोरबायदि रोंगौथि गोनां आबादारिफोरखौ गोसो जायोब्ला अदालगुरि राबार प्रडाक्शन ससाइटिनिफ्राय सा सानजा भारतनि जायखिजाया रायजोआवनो थिसनथाय होनो हागोन होननानै अदालगुरि राबार प्रडिउसार ससाइटिनि आफादगिरि अनजालु खुंगुर दैमारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिना होयो बोग्रिबारि आं सासे राबार खेतियक मानसि गोदानै दा आं राबारनि ट्रेनिं मोनाखैमोन सिगाङाव जिबायदि माने ट्रेनिं मोनायाव आं राबारखौ हादोंमोन माने बहुत माने जि मोजां जायाखैमोन लस जादोंमोन दानि दिनै ट्रेनिं फुल मोननानै जथेस्थ' रोंबाय जथेस्थ' माने मोजां जासिगोन बा माबा मोनसे इनकामाव आं सोलिनो हासिगोन बेखौ आखा खालामनानै आं ट्रेनिं मोननायखाय बहुत माने सन्तुष्ट जाबाय आरो जोंहा 8 दिनिया ट्रेनिं जालांबाय जथेस्थ' मोजां जाबाय गासिबो जों 15 जन दंमोन 15 जन खिनिया गासिबो रोंजोब्बाय गाव गावनि बागानावबो मावनो हासिगोन आरो गावहा जुदि गैयाबा गुबुननियावबो माने मावनानै माने मुलाम्फा माने सोलि हानाय मानसि जासिगोन आरो बिथांमोना ইয়াতে 3 নম্বৰ বৰিগাঁৱত এটা ট্ৰেনিং দিছোঁ টেপিং ট্ৰেনিং 8 দিনীয়া এই টেপিং ট্ৰেনিংটো আমাৰ ৰাবাৰ বৰ্ডৰ আণ্ডাৰত থকা নেশ্যনেল ইনষ্টিটিউট অফ ৰাবাৰ ট্ৰেনিঙৰ আণ্ডাৰত আমি এইটো ট্ৰেনিংটো দিছোঁ চ' এই ট্ৰেনিংটো আমাৰ এছচি এছটি গ্ৰ'ৱাৰ্ছৰ কাৰণে হয় বিশেষকৈ চ' আমাৰ ইয়াতে যিহেতু ওদালগুৰিত বহুতখিনি মানুহ এছটি আৰু এছচিও আছে তেওঁলোকৰ কাৰণে আমি এই ট্ৰেনিংটো আনিছোঁ চ' এই ট্ৰেনিংটোৰ যোগেদি আমি যিসকল টেপিং কৰি আছে তেওঁলোকক আমি টেপিং কি মতে কৰিব লাগে সঠিক কি ধৰণে কৰিব লাগে হেতু কাৰণে আমি সকলোৱে ইয়াতে গোট খাইছো সো এই ট্ৰেনিংটো 22 তাৰিখৰ আগষ্টৰ 22 তাৰিখৰ পৰা 30 তাৰিখ আজি লাষ্ট ডেট আজি লকে হৈছে সো এই ট্ৰেনিং যোগেদি মই আশা কৰিছো যে আমাৰ ইয়াৰ গ্ৰোৱাৰ্ছখিনি সঠিকভাৱে নিজৰ বাগানটো টেপিং কৰিব পাৰিব আৰু সঠিকভাৱে যিখিনি পৰিমাণে তেওঁলোকে প্ৰডাকচন পাব লাগে তেওঁলোকে সেইখিনি পাব যে তেওঁলোকে ট্ৰেনিংটো ললে তেওঁলোকে যদি নিজৰ যাৰ বাগান নাই তেওঁলোকৰ কাৰণে কি সুবিধা তেওঁলোকে এটা তেওঁলোকৰ সুবিধা আছে তেওঁলোকে ধৰি লওক নিজৰ বাগান নাই কিন্তু ইয়াতে বহুতখিনি বাগান এনে পৰি আছে য'ত মানে লেবাৰ ক্ৰাইসিস হৈ আছে তাতে তেওঁলোকে নিজৰ সাৰ্টিফিকেট ট্ৰেনিং সাৰ্টিফিকেটৰ যোগেদি তেওঁলোকে কাম আৰম্ভ কৰিব পাৰিব মই ভাবো যিসকল মালিক আছে যিসকলক লেবাৰ লাগে তেওঁলোকে যেন ট্ৰেইনড লেবাৰ লয় তেওঁলোকৰ বাগানখিনিও সঠিক থাকিব আৰু প্ৰডাকচনখিনিও বহুতখিনি পাব সো মই ভাবো যে ইয়াতে যিখিনি ট্ৰেনিং লৈছে যাৰ বাগান নাই তেওঁলোকে তেনেকুৱা ৰাবাৰ বাগান বিচাৰি তেওঁলোকে কাম আৰম্ভ কৰিব পাৰিব ইয়াতে আমি টেপিং ট্ৰেনিং দিলো টেপিং কেনেকৈ কৰিব লাগে ৰাবাৰ কেনেকৈ সাইন্টিফিক বৈজ্ঞানিক পদ্ধতিৰে কেনেকৈ কাটিব লাগে কেনেকৈ শীট বনাব লাগে সেই সকলোখিনি ট্ৰেনিং আমি দিছো এতিয়া তেওঁলোকৰ কাৰণে এসসি যেহেতু এটা বিশেষ ট্ৰেনিং তেওঁলোকৰ স্টাইপেন্ড আছে তেওঁলোকৰ এটা ট্ৰেনিংৰ লাষ্ট দিনা তেওঁলোকৰ পৰীক্ষা যিখিনি হ'ব তেওঁ পাস আউট কৰাৰ পিছত তেওঁলোকে টেপিং যিখিনি দৰকাৰী বস্তু সেই কিট হিচাপে আমি দি আছো প্লাস তেওঁলোকে অল ইন্ডিয়া এটা সাৰ্টিফিকেটও পাব नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पॉइंट जेराव नोंथाङा सोलोंथाय लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पॉइंटआव नोंथांमोना एसएससी बैंक पीओ बैंक क्लार्क बैंक एसओ यूपीएससी एफएससी डिफेंस रेलवे स्टेट इंश्योरेंस एएओ एडीओ असिस्टेंटजों लोगोसे स्टेट लेवल्स ऑफ आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाय लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव एमबीए आरो
सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेयर पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गलपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360